जि एडभकेटनिफ्राय सासे एडभकेटनिफ्राय बिथाङा जि लिगेल नटिस हरदों बेखौ लानानै आं खावलायगोन जे बे स्ट्रं मोनसे तदन्त मोनसे इनभेस्टिगेशन जानांगौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरी डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै 33 जि कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोननि जि लिगेल नटिस हरदों बिनि सायाव स्ट्रं मोनसे तदन्त जानांगौ। तदन्तआव जाय दायनिगिरि बियो माने साजा मोननांगौ। थारैनो बे जि माने निउस बेखौ गुबुन गुबुन निउस चेनेलाव नुदों आरो बिनि जि डकुमेन्ट बे डकुमेन्टखौबो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जायफोरा बेखौ मोनदों बिथांमोननिफ्राय जोंबो मोनदों। आङो नायदों बेयाव दा बियो मोनसे सिरियास माने एलिगेशन्स आरो जि मोनसे अभिजुग बा जि मोनसे बेयाव तथ्य प्रमाण दं होननानै बुंदों अडिअ' भिडिअ' बा माखासे माने ट्रेन्जेक्सन माने इलिगेल जि मोनसे लेनदेन कमिसन बा करापसननि बेयाव जादों होननानै लिगेल जि नटिस हरदों आइनि जाननि माने दिल्लीनि मोनसे माने जि एडभकेटनिफ्राय सासे एडभकेटनिफ्राय बिथाङा जि लिगेल नटिस हरदों बेखौ लानानै आं खावलायगोन जे बे स्ट्रं मोनसे तदन्त मोनसे इनभेस्टिगेशन जानांगौ आरो बेयाव बे एलिगेशना बेसेबां माने बेयाव माने जुक्ति दङ बिनि सायाव तदन्त खालायोब्लासो रायजो राजाया आश्वस्त जागोन नङाब्ला बिनि सायाव सन्देह थागोन। दा बेखायनो मैया नुदों आं गोबां लेभेलनि स्टेटमेन्ट दा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे बे जि एलिगेशन लेखा साप्लाइनि नामाव कलेजफोरनि लेखा हरनायनि नामाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरी डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै 33 जि कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोननि जि लिगेल नटिस हरदों बिनि सायाव स्ट्रं मोनसे तदन्त जानांगौ। तदन्तआव जाय दायनिगिरि बियो माने साजा मोननांगौ आरो कुनु जाहाथे करापसन जाया करापसन फ्रीनि बाथ्राखौ बुंबोबाय थानाय जादों आरो करापसन फ्री गुड गभार्नेन्सनि जि मोनसे कमिटमेन्ट बे जाहाथे माने मेनटेन जायो आरो कुनु कारनाव जाहाथे रायजोनि जि माने जौगानायनि मुङाव फैनाय रां रुफाया जाहाथे माने सोरनिबा कमिसन बा सोरनिबा माने बे इलिगेल जि मोनसे लेनदेनाव जाहाथे बियो इउज जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर होगोन आरो तदन्तखौ खालामनो थाखाय जोङो बिटिआर काउन्सिलखौ जोङो दाबि खालामदों। धन्यबाद। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।